2019 सुरु खालामदों। बहाफोर सोलोंदोंमोन नामा? औ बेहायनो जोंनि न'आवनो मास्टार फैगारदों बोन्दोननिफ्राय बोन्दोन केन्द्रनिफ्राय फोरोंफैदों। बेसेसो जाखो? 19निफ्राय। ट्रेनिंखौ बेसे गोबाव लायामोन? 6 दिन। दा जिथु मिथि मोनदों जिथु मैखुन आबाद मावनाय गोबाव समनिफ्राय मावनानै सोलिबोगासिनो दं होननानै मिथिदों। बेसेसो बानायो आरो सोलिनानै थाखा फैसा माबायदि इनकाम दं? इनकामाथ' बिदिनो जेनेबा 4,000सोनि बानायबा 8,000 फैबाय बेफोरबायदि आरो बिनिफ्राय बांसिन बानायबा बांसिन फैलायबाय डाबल जायो आरो खरसनि डाबल माबा जेनेबा जेसेबां खरस थांदों बिनि आसोल फैनानै आरो बे खरस थांनायजों समान मोनफिनो आरो। खनसे बानायगासेयाव बिदिनो जेनेबा बानायनाय ना माबा थफ्लाया खनसे बानायगासे जोङो जेनेबा बोरायजों आं ओमफ्राय फंबाय दं ज' मावो आरो हरसेयाव बिदिनो 10ता 20ता 15ता एखमबा 30ता बिदि आरो हरसेयाव ओमफ्राय बिदिनो माबा थाखो जानांगौ नालाय खेबसेनो बेरनानै खेबसेनो स्रां जायो ओंखायनो सानफ्रामबो एफा एफा मावबाय थायो आरो होमबाना खाबाय थानो मोननाय जाहैयो बिदिब्ला। बानायनायनिफ्राय बेसे गोबावजों बेरो? 20 दिननि उनाव 20 दिननि उनाव बेरो। बानायनाय प्रसेसा माबोरै? बानायनाय प्रसेसाथ' जिगाब दानफ्लेग्रोबाय ओमफ्राय सोमनानै रुनानै बे रुनायखौ बोखांना एसे दैखौ रानहोनांगौ आरो राननानै सोदो बेफोरबायदि प्लास्टिकआव सोनांगौ। बानायनायाव सोरनिफ्रायबा सहायफोर मोनदों? बानायनायावथ' सिगाङावथ' जोङो खरस माबानानै न'निफ्रायनो मावदो आरो सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय एसे एनै लानानै मावनाय जादों आरो ओमफ्राय दा नै दाख्लै 2023नि दाख्लै मा आगस्ट'आव मोनदां बेहाय माबायाव सिमलायाव नायनो थांदों आरो मैखुननि सोमोन्दैनो बिजिरहैदों सारमोनजों थांफानाय जादों ओमफ्राय बिनिफ्राय फैनानै दाख्लै मा मास मोनथाय बेहाय मासरुम मेला जादोंमोन आरो बे मासरुम मेलायाव थांबाय ओमफ्राय बेयाव मेचिन मोनसे मोनबोदों आरो मेचिन मोनबोनानै एसे सहाय मोनसिननाय बायदि मोनदों ओमफ्राय बिनि उनावहाय फैसा हरदों आरो एसे 10,000 फैसा हरदों दा बेजोंनो माबादों आरो बिटि गभर्नमेन्टनिफ्राय जेनेबा एग्रिकालसारनिफ्राय होनाय आरो। मेचिनजों मा खालामो? जिगाब हायो जिगाब हानायनियाव एसे हेल्प मोनो आरो खस्थ' जानांला नङाबालाय आवगोलहाय थांगोन मा नांलाय लथर फथर दानस' मुनस' जायोमोन आरो दा फ्रियावनो मोनदों। नोंथांमोननि नैबे जायगानि मानसिफ्रा मैखुनखौ लांफैयो जायो बयबो आवगोलहाय एसे खममोन आरो ओमफ्राय दा जादावनानै मिथिबायना ओमफ्राय मोजां मोनो आरो। आं दा 50 थाखा फवायाव फानगासिनो। खनसे खागासेयाव बिदिनो बेसेबांसो केजि बिदि माबानो हायो दा? दाथ' 15 एखमबा 20 बिदि आरो 10 बिदि खायो आरो खनसासोआव। सप्ताजों खोथा गैया दैलिक फाननो मोनो। ओमफ्राय एखमबा 10 सेरबा बेफोरबायदि आरो सानफ्रामबो फाननो मोनो ओमफ्राय बिदिनो 20 दिनसो खाबाय थानानै एसे जिरायथ'नाय बायदि जायो आरो बुस्थुआ ओमफ्राय आरो ग्रोब बेरफिनसैलाय बेफोरबायदि बानायगासेया मास मोनथाम मोनब्रैसोआ खाजाखायो आरो ओमफ्राय गोदान बानायबाय थानांगौ। बोसोरसेयाव बबे समावहाय बानायनो हायो? बानायबा बानायबाय थानो हायो गोसोआव कन्टिनिउ बानायनो हायो आरो नों बेलेग जात मिल्कि होननाया नैबे दैज्लाङाव जानोसैलाय आरो ओमफ्राय बेखौथ' दा मेसेङाव जाया बानायथ'नो हायाखै आरो। ओरैनो माबा मोनसे खावलायनांगौ माने न' होनो होनदोंमोन ओमफ्राय बे न'खौ मोनोब्ला मोजां जागौमोन आरो बै मैखुन दोननो थाखाय। दा बानायनायाव बेसेबां थफ्ला दं गासै माबासो दंदां 800थासो दंदां बै मोनसे न'आव दोनदों नालाय बेहाय दोनदों आरो जायगाखौनो बेयो रायजोनि न'सो आरो जोंनि बोन्दोननि न' ओमफ्राय बावनो दोनदों। दा ओमफ्राय सोरबाफोर बेफोरबायदि सोलोंनो हागोन नामा? हायो फोरोंनो हागोन। आबादखौ मावनानै गोबां रां आरजिनो हागोन होननानै नोंथाङा सानो मोजां हायो अनेक आरजिनो हायो। ओरैनो बे ओनसोलाव बा गुबुन ओनसोलाव गोबां लाइमोनफ्रा बेखार लाइमोनफ्रा ओरैनो थायो दा बेफोरबायदि आबादखौ मावनांगौ। औ ओरैनो थास्लायस्लाय जेनेबा हाबो बुरजा नाङा एसे हायावनो नों बानायनो हायो न' बानायनानै जेनेबा नै दोननाय स्टाइलानो नायनानै थाखो दोननो हायो बांद्राय गुवार बै जेनेबा माइ आबाद सोरबा हा दङबाबो
माइ आबाद मावबाय मावनानै बे जिगाबफ्रा बेखारसो गारनाय जायोना बे जिगाबखौबो गारनाङा आरोखि बे मैखुन बानायनो हायो जों माइ आबादनि उनाव बे मैखुनखौ बानायफिननो हायो बा जिगाबा जोंना माइ आबादबो मोनबाय आरो बै जिगाबनिफ्राय जों मैखुनबो बानायनो हाबाय आरो बे मैखुनजों मा खालामनो हायो मैखुनजों आसार बानायनो हायो ओमफ्राय नों फोराननानै जानोबो मोजां ओमफ्राय आसारबो बानायनो हागोन आरो बिस्कुट भुजिया मा गोसो हायो आरो बेफोरबायदि र'